चिरां जिल्ला बाथौ गौतमआ दिनै चिरां जिल्लानि सान्तिपुर गेजेर गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव लांदां बैसागु फालियो आरो बाथौ गौतमनि आफादगिरि नेहाथारि गोबां गेदेमाफोरजों लोगोसे डक्टर सांग्रां ब्रह्मआबो बाहागो लाफैयो। बे हाबाफारियाव मोसानाय बादायलायनायबो लोगोआव लाफानाय जादों। गेवलां बैसागु सान फालिनायखौ जोङो चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौतमनिफ्राय जोंहा नैथि खेबनि थाखाय देग्लाय नैबे सान्तिपुर हालामाव खुंनाय जादों। जोंनि सान्तिपुर बियाबनि सिङाव बेनि उद्देश्यआ जोंहा बे हारि हिसाबै थांनानै थानायाव जोंहा जे मा होननानै बुङो जोंनि जे हारिमु बे हारिमुवा गोनांथार। बे गोनांथार मोनसे जोंनि फेक्टर बादि होननानै बुंजासिगोन बेखौ दा बेखौ जोङो गोग्गोमै लाखिनो थाखाय हारि थांनानै थानायाव जोंहा बाहागो मोनसे पार्ट बादि हिसाबै लानानै थांनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ जोङो लाबाय थादों आरो सेमोननिफ्राय जागायबाय देग्लाय जाबाय आरो उनावबो लांबाय थागोन जोङो। बेथ' खालि बर'फोरनिल' नंला, बेयो बुंनो थाङोब्ला मिथिंगायारिसो, मिथिंगायारि खालि मानसिनिल' नङा, बर'आथ' नंखाया बर'ल' नङा, मिथिंगायाव जथ' दङ बिफां लाइफां मानसि दुमसि जिब जुनार गासिबो गोदान महर लायो। दैयाव थानाय ना साम' खांख्राइ गासिबो गोदान माबा मोनसे मिथिंगाजों सामलायजानाय हिसाबै मिथिंगानि बान्दा हिसाबै मिथिंगाया जेरै थिनो बेबादि थांलांबाय थानाय बादि जानायखाय जोंबो जिहेथु मानसि आरो मानसिया जोंहा थांनानै थानायनि थाखाय जोङो आबादखौनो मावनानै जायो। बिनि थाखायनो जोंहा आबाद मावनायनि जोंहा समा सफैबाय हिसाबै जोङो रंजास्रा आरिस्रा खालामनानै जोङो बोलोफोरानो बे हाबाफारिखौ लायो। रंजालि बैसागु हाबाफारिजों लोगोसे जोङो बावहाय रंजालि बैसागुनि जे बैसागु रंजानाय जे मोसानाय, बे मोसानायनि जोंहा मोनसे कम्पिटिसन एबा बादायलायनाय हाबाफारि जों बाहाय लाफानाय जादों, जाहाथे बयनिबो गोसोआव नाङो आरो बयनिबो गोसोआव जाहाथे बे जिनिसा मोनसे थुलुंगाखांनाय मोनो आरो बेनि थाखाय।